बर' फरायसालियाव गुबुन हारिनि फोरोंगिरि थिसननायाव बर' फरायसाफोरनि थासारिया गाज्रि लामाजों। बे गोनां बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। दिनै धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि सिङाव थानाय माइदांस्रि गामिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय जनाय दख'रा एबसुनि खुंगा 24थि बोसोरसालिया जथुम्मा, जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 38थि बोसोरारि जथुम्मा, जनाय दख'रा दुलाराय आइजो अनसाय आफादनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्मायाव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिया। दिनै जथुम्मानि गेवलां मेलाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीजों लोगोसे मिरु आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मन'रन्जन बसुमतारी आरो ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। गेवलां मेलाव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारिया जनाय हालामनि सोलोंथाइ आरो आइजो माहारिनि सायाव गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। दिनै जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, जनाय दख'रा आइजो अनसाय आफाद आरो जनाय गुदि बर' थुनलाइ आफाद जथायै मैयानिफ्राय जथुमनाय जे जथुम्मा, बे जथुम्मानि गेवलां मेल जानानै थाङो। बे गेवलां मेलाव आंबो बाहागो लानो मोनदों आरो बाहागो लानो होनायनि थाखाय आङो जथाय आफादनिसिम रोजा रोजा आङो साबायखर बावदों। बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो जोङो दिनै बे माने गेवलां मेलाव सावरायनाय जादों जे जनाय ओनसोलाव दिनै हानि जेंना दङ, जे हानि जेंनाया माने फरेस्ट डिवेलार्स एक्ट 2006 बायदियै समाधान जानो हायो। बे ओनसोलनि हानि जेंनाया बसुन्धरा मिसन बायदियै माने समाधान जानो हायो। बे मोननै उपायनि गेजेरजों जनाय ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनि जिखिनि हानि जेंना थाबैनो जोबनांगौ, बिनि थाखाय आसाम सरकारा, भारत सरकारा खामानि मावनांगौ होननानै जोङो दिनै बे गेवलां मेलनि गेजेरजों सरकारनिसिम जोङो दाबि दैथायहरदों। लोगोसे बे ओनसोलाव माने जोंनि मा होनदों, फरायसालिफोर दङ, माखासे बर' मिडियाम गंसे फरायसालि दङ, सतीश बसुमतारी बड' गोजौ फरायसालि। बे फरायसालियाव सातजन फोरोंगिरि गोदानै थिसननाय जादों, जे फोरोंगिरिफोरा गुबुन मिडियामनि आरो जि फोरोंगिरिफ्रा बर' फंसेबो रायलायनो रोङा, बर' माने सोदोब मोनसेबो फरायनो रोङा आरो फोरोंनो रोङा। बैफोरबायदि फोरोंगिरिखौ थिसननानै जोंनि बर' फरायसाफोरनि भबिसतखौ धंस' खालामनाय जिखिनि मोनसे राजखान्थि, जिखिनि मोनसे खैसार आसाम हिक्का बिभागनि, बेखौ जोङो मुगैदों, बेखौ जोङो सोंखारिदों। थाबैनो बर' फरायसाफोरनि इयुनखौ नायनानै, बर'फोरनि इयुनखौ नायनानै आरो बै फरायसालिनि इयुनखौ नायनानै बै फोरोंगिरिफोरखौ थाबैनो उइद्र' खालामनांगौ होननानै जोङो सरकारनिसिम जोङो दाबि दैखांदों। दिनै बिथांमोना आसाम जौगानायनि बाथ्रा होनदों, दिनै बिथांमोना आसामनि सोलोंथाइ जौगानायनि बाथ्रा होनदों, रांखान्थि जौगानायनि बाथ्रा होनदों, भारतखौ जौगानायनि बाथ्रा होनदों। भारतनि आसामनि जौगानाया सोरजों जागोन? फरायसाफोरजोंसो जागोन। फरायसाफोरनो जोंनि इयुन। नाथाय फरायसाफोरनो दिनै मोजां खामानि मावनायनि बदलै बर' फरायसाफोरखौ बिफदआव लांनायनि दिनै जे खामानि मावदों, बेखौ जोङो दिनै सोंखारिदों। बेखिनि बाथ्रा। लोगोसे दिनै जोंनि समाजाव नुजाफ्लेबाय थानाय जोंनि मा होनदों, उन्दै बैसोआव हाबा जानाय, ड्राग्स सोलिनाय, लाइमोनफोरनि जिखिनि ड्रप आउट, लाइमोनफोरनि जिखिनि मा होनदों निसा बेसाद जानाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बैफोर जेंनाफोरा बोरै जोंनियाव माने जोबस्राङो, जोबस्रांनानै गोजोन मोनसे समाज, गोजोन मोनसे गामि, जौगानाय मोनसे गामि जोङो बोरै मोननो हायो, बेनि थाखाय जोङो दिनैनि बे गेवलां मेलाव जोङो गुवार आरो गोथौयै जोङो सावरायनाय जायो। लोगोसे बिटिआर गोरोबथा जालांबाय जोंहा। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मावफुंजानो गोनां माखासे दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों नैबे ओनसोलाव जौगानायनि खामानिखौ सरकारा मोजाङैनो खामानि मावनांगौ होननानै जोङो दिनै दाबि दैखांदों, मानगोनां नोंथांमोन। लोगोसे आसाम सरकारा 8,000था फोरोंगिरिफोरनि मासिखौ एबलिस खालामनायनि बाथ्रा होनदों। बे बाथ्राखौबो बिरुदिथा खालामबावनानै आरोबाव जोङो सरकारखौ जोङो दिनै नारसिन हरदों आरो रायजो राजाफोरखौबो बेनि सायाव सांग्रां जानो थाखाय जोङो खावलायदों। सोलोंथाइनि बिथिङै माब्लाबा एमालगेमेसननि राहाजों माने मार्जारनि राहाजों आरो माब्लाबा क्लास 3निफ्राय माने क्लास 10सिम मेथामेटिक्स आरो साइन्सखौ इंलिसजों फोरोंनांगौनि बाथ्राखौ, माब्लाबा बिदायखर माने आदर्श माने स्कुल बानायनायनि मोनसे नोजोर आरो थांखिजों, माब्लाबा नोङो समस्थियाव गंबानिफ्राय 10 खन थाखानाय माने मिडियामनि सेकेन्डारि स्कुल, सरकारि स्कुलाव इंलिस मिडियाम माने जाबसिननायनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै जेबायदि आसामा खामानि मावबाय थानो हादों, बै बाथ्राफोरखौबो लानानै जोङो दिनै रायजो राजाफोरजों सांग्रांथि लानो थाखाय जोङो दिनै बेहाय सावरायनाय जायो। लोगोसे फर लेंगुवेज फर्मुला, जे फर लेंगुवेज फर्मुलाखौ बर' साहित्य सभाया माना खालामबोदों, दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो होबथाबोदों। बेखौ दिनै आरोबाव जे जोंनि माने एलिमेन्टारि केलेन्डाराव जे फर लेंगुवेज फर्मुलानि मोनसे राहाजोंनो दिनै मोनसे केलेन्डारखौ मोनसे बानायबावनाय जादों, बेखौबो जोङो दिनै आसाम सरकारखौ जोङो बेखौबो बोखांफिननानै लानांगौ होननानै। जोङो बुंनाय जादों। आरो दिनै बे मेलनि गेजेरजों जोङो बेखौनो बुंदों जे जोंनि बारग' NDFB बिथांमोना जायफोर जेलाव दङ बिथांमोनखौबो थाबैनो मा राहाजों राजखान्थियारि राहाजोंआनो जा बा आयेनारि राहाजोंआनो जा बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय दिनै खामानि मावनांगौ सरकारा, भारत सरकारा बा आसाम सरकारा। बेखिनि बाथ्राफोरखौ जोङो दिनै बुंदों। दा बेखिनि बाथ्राजोंनो जोङो दिनैनि बे गेवलां मेलखौ जोङो दिनै माने खुंफुंनो हाबाय होननानै आङो आसा खालामदों। बे जनाय ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननिसिम माने जोबोद आङो साबायखर बावदों। जनाय ओनसोला दैबानाजों बुंफबजानाय मोनसे ओनसोल, धेमाजि ओनसोला दैबानाजों मोनसे माने भुगिनांनाय मोनसे ओनसोल। बे ओनसोलखौ जोङो बोरै माने बेफोर जेंनानिफ्राय उदां खालामनो हायो बे बाथ्राफोरखौबो लानानै जोङो एसे जोङो बेवहाय सावरायनाय जादों। आरो जों बेफोरनि थाखाय फैबाय थानाय समाव खौसेथियै मावनो हानाय माने गोहोआव थानाय सरकार बिथांमोनखौ जोङो नोजोराव खोख्लैनो थाखायबो जोङो दिनै ज' ज'यै खामानि मावलांनो थाखाय जोङो दिनै थांखि लानाय जादों। गोजोन्थों। जिहेथु बर' थुनलाइ आफादनि जनाय प्राइमारिनि 38थि बोसोरसालिया जथुम्मा, बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि 24थि बोसोरसालिया जथुम्मा आरो जनाय दख'रा आइजो अनसाय आफादनि 20थि बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्मायाव थारमाने दिनै मोनथामबो आफादनि जिहेथु टार्मिनेटिं गोदान बडि दाबाय, बे दानायखौ आं नोंथांमोननि गासैबो चेनेलनि जुगै बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय आंनि हामलायनायखौ बावहरबाय। आरो जिहेथु जनायाव समब्रा समब्रियै बे मोनथाम आफादा जोनोम जादों, बे माहारियारि मोनथाम आफादा, आरो जोनोम जाजेननायनिफ्रायनो बे मोनथाम आफादा जोंनि जनाय ओनसोलनि जेसेबांनाखि समयसाफ्राव बायदिसिना जेंनाफ्राव मोनफ्रोमबो आन्दलनफ्राव मोनफ्रोमबो हाबाफारिफ्राव दिनैसिमहालागै ज' ज' थालायनानै खामानि मावदों। आरो दिनैसिम गावजों गाव बे आफादफोरनि गेजेराव जोंनि गेजेराव एना एनि जायाखै। आरो जिहेथु बर' थुनलाइ आफादा जोनोमनिफ्रायनो जोंनि राव थुनलाइ आरो समाज बिथिङाव बेसेबांबा बिहोमा होबोदों आरो जोनोम जाजेननायनिफ्रायनो नारा नाथा नाजाबाय थानानै दिनै बे रावखौ इउनिभारसिटि लेभेलसिम मोनहैनो हादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोनोमनिफ्रायनो जिहेथु बर' हारिनि जिबिलाक जेंनाफोर बेफोरखौ सुस्रांनो नाजाबोबाय थादों। आरो जिहेथु बियो मोनसे गोदान मोनसे महर मोनदोंमोन, जिहेथु जोंनि राजखान्थियारि जौगाखांनायनि जिथु सांग्रांथिनि जिथु बेखेवगिरि होनना बुंनांगोन, जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जिथु बर'फोरनि राजखान्थिखौ गोजोर खालामनो थाखाय, मोनथायखौ गोजोर खालामनो थाखाय बिथाङा संकस सदियासिम बुरलुंबुथुरनि साहा फारसे डिभाइड आसाम 50-50 होननानै जिथु आन्दलन जादोंमोन, बे आन्दलनफ्रा नैबेफोर जोंनि जायगायावबो गोबां गोहोम गोलैदोंमोन। आरो नोंथांमोना मिथिनानै मोजां हयथ' मिथिया खोमा, जोंनि बे माइदांस्रि ओनसोलाव जिथु थरला बसुमतारी गिबि जोंनि जनायनि जिथु बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय जिथु मुंख्लं जानाय, गिबि मुंख्लं जानाय बिथाङा बे सना माबानि बे माइदांस्रिनि बै जोंनि सिंगापुर बै नाहर नाला हा बेयाव थारमाने बेयाव बे जायगायावनो बिथाङा पुलिसजों गावथार जायो आरो बे जोंनि जनाय ओनसोलनि गिबि मुंख्लं। बेजों लोगोसे आइजो अनसाय आफादाबो जोनोम जानायनिफ्रायनो जोंनि आइजोफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनायजों गेजेरजों आरो मोनफ्रोमबो आन्दलनाव मोनफ्रोमबो जिबिलाक बिग्रायनाय आन्दलनजों बिथांमोना गासिबो जरित'। बिथांमोना बे ओनसोलाव गोदो आन्दलन जायोबा पुलिसा हमना लायोबा पुलिसनिफ्राय बेंथानानै मानसि सेख'ना लायनाय, लामा जुदि जथेनांगौबा बिथांमोन आइजोफोरखौ लगायनानै लामा जथे होनाय, गथिखे जों आइजोफोराबो जोंनि जिथु बर'फोरनि गेजेराव जिबिलाक सोमावसारनाय जाबोदों, आन्दलनफोर जाबोदों, बे आन्दलनफ्राव बिथांमोननि जिथु अबदान बे खुनु गुनै खम नङा। थारमाने बिथांमोना जोंखौ मदद होबोबाय थादों, मोनफ्रोमबो आफादजों थाफानानै ज' ज' थानानै जोंनि बे जनाय ओनसोलाव आइजो अनसाय आफादाबो गोबां बिहोमा होबोदों। बे बाथ्राखौ लानानै जों दाख्लै जिथु 19 अक्ट'खालि जाहा जिथु रिभिउ मिटिं दंमोन, भारत सरकारनि न'खर बिफाननि जिथु नर्थ इस्टनि additional chief secretary Piyush Goyal आरो आसामनि जिथु पलिटिकेल आरो हम एफेयार्सनि जिथु chief secretary Neeraj Verma sir, बे ADGP Hiren Chandranath सार आरो बेजों लोगोसे एडिसनेल चिफ सेक्रेटारि बड'लेण्ड डेभेलपमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों लोगोसे गोबां अफिसारफोर आरो BTC नि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जा बाहागो लादोंमोन मानगोनां लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जों गुवाहाटीयाव थाफानानै जों रायज्लायदोंमोन भिडिअ कनफारेन्सनि जुगै। जों रायलायखाना लादोंमोन। मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथांजों रायलायखाना लादों जे सोलोंथाइनि बिफाङाव नोंथांमोना बुं, जिहेथु हा हुनि समयसा दं बेनि सायाव जों बुङो। दिनै जोंनि बर' मिडियामनि जिथु अबस्था, आं बिसेसकै खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै आं बुंगोन, आं दाख्लै 2 थारिखनिफ्राय जागायनानै आसामनि धुबुरि बङाइगाव धुबुरि जिल्लानिफ्राय जागायनानै बरपेटा, सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, धेमाजि, सदिया, ओरैहाय चराइदेव, डिब्रुगढ़, तिनसुकिया बिदि जानानै ओरैहाय आं गुवाहाटिसिम गिदिंलांफिननायाव आं मोनदों जोंनि मेक्सिमाम जेंनाफ्रानो जाहैबाय हा हु, 2 नम्बराव जाहैबाय सोलोंथाइ। बुंनो थाङोबा जों सोलोंथाइखौनो 1 नम्बराव बुंनांगोन। मानो होनना बुंबा जों नुदों जेब्ला बर' मिडियामनि अबस्थाफोर दं, खोब गाज्रि अबस्थायाव दं बर' मिडियाम स्कुलफ्रा। गोबां स्कुलफोराव थोजासे रोखोमनि फोरोंगिरि गैया आरो बबेबा स्कुलाव सासेल' फोरोंगिरि, खिन्थु बेबो बर' राव रोङा, बेबायदि अबस्थायाव दं। दिनै जों गोबां स्कुलाव नुदों, जों बुंबाय थादों सिमेन सापरि बायदि जोंनि बर' मैखोम ओनसोलाव 13 जन फोरोंगिरि दं। बे 13 जन फोरोंगिरिफोरनि गेजेराव 7 जनानो गुबुन मिडियामनि, आरो बेनिफ्राय कार्बि आंलंआवबो दं, गवालपारा बायदियाव दं, गोबां जिल्लाफ्राव दं। बेफोर जिल्लायाव थारमाने गोबां जिल्लाफ्रावनो गोबां माबाफ्रावनो थारमाने हारसा राव रोङै, बर' राव रोङै गुबुन रावनि फोरोंगिरिफोरखौ थिसनदों। जोंहा बुंनाया बेनो जे बर' राव गोरों फोरोंगिरिफोरखौ होनांगौ। जों गुबुन जाथिखौ जोंनि मिडियामाव फोरोंगिरि थिसननो नाङा होनना बुङाखै। जोङो बर' राव गोरों फोरोंगिरिखौ जोंनि बर' मिडियामनि स्कुलफ्राव थिसननांगौ होननानै जों सोरखारखौ खावलायबाय थादों। थारमाने दा जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गोबाव समनिफ्राय बे गुनगोनां सोलोंथाइनि सायाव खामानि मावबोबाय थादों, माखासे सायाव जों उथ्रिसारनो हादों। दिनै नेटआव गोबां बर' फरायसाफ्रा जायगा मोनदों। बेफोर बे गुनगोनां सोलोंथाइनि जिथु एवारनेस लादों बेफोरनिफ्रायनो जों जादों होननानै जों बुंनांगोन। आरो जाबावनो गोनांमोन, जायनि खार'ना जाहैबाय सरखारनि माखासे भुल निथि। भुल निथिफ्रा जाहैबाय बर' मिडियामफ्राव आरो बर' राव रोङि फोरोंगिरि थिसननाय आरो बर' मिडियाम स्कुलफोराव थोजासे बिबांनि फोरोंगिरि थिसनि, बेफोर सरखारनि माखासे भुल निथिनि थाखायनो जों गुनगोनां सोलोंथाइखौ दिनैसिम मोनजोबनो हायाखै। स्कुटि आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH auto Honda श'रुमा नोंथांमोननि थाखाय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH auto Honda श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH auto Honda श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।